हायासै लोगोफोर दिनै बिसोरो न'आव ट्राइ खालामैहाय मानो जोंनि बर' मानसि नङा लाबोबाय लाबोनानैहाय बेहायखौनो मथे हामबाय हामनानै आरो दा रेफार खालामनांगौ जाहैबाय दस्रा हस्पिटालाव जों लोगोफोर दिनैहाय आं रायलायगोन हेमोग्ल'बिन खमनि बारियावहाय दिनै प्रेगनेन्सि टाइमावहाय दिनै हेमोग्ल'बिन खम एबा थै खम जाब्ला जोंनि देहाफ्रा माबायदि मोनो बिनि बारियावहाय आं रायलायगोन आरो आं नोंसोरनो दिनैहाय हेमोग्ल'बिन खम जाब्ला माबायदि जायो हामखांनायनि एबा गथ' जोनोम जाखांनायनि उनाव बिनि प्रुफखौ आं नोंसोरनो देखायगोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नाय आरो जायफोरनाखि फार्स्ट टाइम नायदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर सापर्ट खालामदो लोगोफोर दिनैहाय प्रेगनेन्सि टाइमावहाय जोंनावहाय हेमोग्ल'बिन थानांगौआ बिराद इम्परटेन्ट ओरैनो नर्मालावब्लाबो जोङो प्रेगनेन्सि नङाब्लाबो बिराद इम्परटेन्ट मानसिनावहाय थैया बिराद जरुरि थैजोंसो अक्सिजेनाबो खारो स' मा जायो लोगोफोर प्रेगनेन्सि टाइमावहाय बांसिन दुरबल जायो दिनै गथ' थानायखाय गोरबोआव गथ' थानायखाय स' दिनैहाय हेमोग्ल'बिना जेब्लायबो खम जानो नागिरो प्रेगनेन्सि टाइमावहाय दिनै बिमाया जानो हायैनि थाखायहाय दुरबल जानायनि थाखायहाय बेफोरबायदि गोबानायनि थाखाय गोबां जाहोननि थाखायहाय मा जायो हेमोग्ल'बिना डाउन जालाङो एबा थैया खम जालाङो नाथाय दिनै थै खम जायोब्ला मा जायो दिनै माबायदि मोनो देहाफोरखौहाय बिनि बारेयावहाय आं रायलायगोन दिनै नर्माल हेमोग्ल'बिन प्रेगनेन्सि टाइमाव बेसेबां थानांगौ लोगोफोर दिनै 12 to 16 ग्राम पर DL थानांगौ लोगोफोर स' जोंनियावहाय एटलिस्ट 10 ग्राम थाब्लाबो मा होनला अके होनजायो मानो होनोब्ला दिनै 12.5 एबा 12 ग्रामखौनो खालामनो हाया दिनैहाय जोङो फ्राय बिमाफ्रानो माने बेसेबां हेमोग्ल'बिनखौ खालामनो थाखाय बिराद मुस्किल जायो दिनैहाय नाथाय दिनै दुखुनांथाव दिनै गोबां मानसिफ्रानो दिनै मा जायो बिदिनो 7-8 बेफोरबायदिल' हेमोग्ल'बिन थायो प्रेगनेन्सि बिमाफोरनियावहाय ओमफ्राय मा जायो दिनै थै हारि सोनांगौ जायो स' दिनैहाय प्रेगनेन्सि टाइमावहाय लोगोफोर फार्स्टआवनो मा जानांगौ बिराद इम्परटेन्ट जों जानाय खायद'नि अनगायैहाय लोगोफोर दिनैहाय बेनो जाहैबाय नै फलिक एसिड नै नायदो जों हस्पिटाल गभर्नमेन्ट हस्पिटालावनो फ्रि दिनै गोबां मानसिफ्रानो जायो मा जायो बिमाफ्रा प्रेगनेन्ट जानानैहाय दिनैहाय हस्पिटालाव फैया फार्स्ट सेकेन्ड मास मोनसे थांबाय मास मोननै थांबाय होमब्लाबो माब्लाबाबो फैया नाथाय बे भिटामिना मिस जायो बे भिटामिनखौ जानो मोना फलिक एसिड टेब्लेट बेखौहाय थाबजेननायनिफ्राय मास मोनथामसिम होनाय जायो लोगोफोर बे बिराद इम्परटेन्ट टेब्लेट नैबे फलिक एसिड टेब्लेटआ बेयो ओमफ्राय बेयो मास मोनथामनि उनावहाय नैबे आयरन फलिक एसिडखौहाय स्टार्ट खालामो नैबे आयरन फलिक एसिड ओमफ्राय नैबे खालि फलिक एसिड टेब्लेटल' लोगोफोर दिनै गोबां बिमाफोरानो बेखौहाय जानाय जाया ओमफ्राय बे टेब्लेटखौ जायाब्ला मा जायो आं बेखौ खोन्थानोसै मा जायो लोगोफोर निउरल टिउब डिफेक्ट एबा बे जोनोमावहाय प्रेगनेन्सि समावहाय जाय बिमाफ्रा बे फलिक एसिडखौ जाया बे बिमाफोरनावहाय माने निउरल टिउब एबा गथ'फोरनावहाय ब्रेन प्रब्लेम जानो चान्स थायो लोगोफोर एनसेफाली होनो नङालाय स्पाइना बाइफिडाबो होनो नोंसोरो नेटफ्राव सार्च खालामब्लाबो मोनगोन मानो होनोब्ला बे फलिक एसिडना 0 थाजेननायनिफ्राय 1 मान्थनिफ्राय लानानै 3 मान्थसिम बिराद इम्परटेन्ट लोगोफोर बेखौ जानांगौआ नाथाय गोबां बिमाफ्रानो बेखौ मिस खालामो बे टेब्लेटखौ स' बिनि थाखायनो आं खोन्थानाय जादों बेयो गथ'नि ब्रेन डेभेलपमेन्टफ्राव बिराद मोजां बे आरबिसि डेभेलप खालामनायावहाय बिराद मोजां बियो लोगोफोर बेखौ जाथारनांगौ मानो होनोब्ला गथ'फ्रा माब्लाबा समाव मा जायो गथ' उदै सिङावनो मा होनो माने बार्थ डिफेक्ट जायो सोरनिबाया ब्रेन प्रब्लेम जानानै फैयो सोरनिबा खर' फिसा जानानै फैयो सोरनिबाया खोमा फारसे गैयि जायो सोरनिबाया खुगाफ्रा बोरैबा जानानै फैयो बेफोरबायदि बार्थ डिफेक्ट जानानै फैयो जोनोम जाखांनानैहाय बेफोरबायदिनो सोरनिबाया आखाइ फारसे गैया नुयो सोरनिबा आखाइ खान्दा नुयो स' बियो मा जायो लोगोफोर बे फलिक एसिड खम जानायनि थाखायबो माब्लाबा समावहाय बेफोरबायदि जायो लोगोफोर स' बिनि थाखायनो फलिक एसिडखौ जोङो जानांगौ बिराद इम्परटेन्ट लोगोफोर स' आरो मा जाबावनांगौ बेजों लोगोसे हेमोग्ल'बिन बारायनो थाखाय आयरन फलिक एसिड लोगोफोर नैबे एदिन फ्रियावनो सफैयो लोगोफोर नोंसोरबो लांफैनो हागोन दिनै गोबां बिमाफ्रानो फैया जानो हाया मोनामो बायदि होननानै नाथाय दिनै गोबांथार हेमोग्ल'बिन खम जानानै प्रब्लेम जायो लोगोफोर स' दिनैहाय आं बेखौ खोन्थानाय जाबाय आरो बे टेब्लेटखौहायबो बे केलसियाम टेब्लेट लोगोफोर बेखौ जानांगौआबो बिराद इम्परटेन्ट बे 14 विक्सनि उनावहाय सुरु खालामनांगौ ओमफ्राय माबायदि मोनो जोङो देहाफोरखौहाय जाय प्रेगनेन्ट बिमाफ्रा थै खम बिसोरो माबायदि मोनो दानिया खोनासंदो लोगोफोर दिनै बिसोरो माबायदि मोनगोन दिनै बिसोर हस्पिटालावबो फैया हेमोग्ल'बिनबो नायजाफैयाब्लाबो दिनै गाव गावनो आन्दाज मोनो दिनै बेफोरो जायफ्रानाखि थै खम
बिसोर ओरैबायदि आन्दाज मोनगोन माने खर'फ्रा गिदिंगोन बिमा प्रेगनेन्टफ्रा खर'फ्रा गिदिंनाय मोनगोन बेफोरबायदिनो मेगनफ्रा नुवा मोनगोन एबा सासेखौनो सानै नुगोन आथिं आखाइ ज्रय रुइस्रिनाय मोनगोन एकदम आथिंफ्रा बेफोरबायदिनो गरम मोनगोन हरावहाय आथिंफ्रा मोजाङै उन्दुनो हाया मोनगोन मय दोंगोन मय मागोन बेफोरबायदि मोनो आथिंफोरखौ अग्रंनाय बिदिबो मोनगोन थै खमा बा मैखुनफ्रा दुलुब सौदावबाय थागोन हार्ट रेटआ बारा जागोन हेमोग्ल'बिन खमब्ला ओमफ्राय ओरैबायदि मोनगोन लोगोफोर दिनै मोखांफ्रा गोमो जागोन जोङो नै बेफोरबायदियावहाय नायनांगौ लोगोफोर नै बेफोरावहाय मेगनफोरखौ आरो खुलिनानै नायोब्ला मा नुयो बेफोर गुफुर नुगोन लोगोफोर माने फुरदांदां जेब्लायबो बिमाया माने थै गैयिखौ माबायदि गोमो स्लेव नुगोन लोगोफोर स' बेफोरबायदि नुयो ओमफ्राय एसे थाबायब्लानो मेंनाय मोनगोन लोगोफोर बेफोरबायदि जायो लोगोफोर स' बिनि थाखायनो मा होनो बिराद इम्परटेन्ट हेमोग्ल'बिन बारायनांगौआ स' ओमफ्राय बिनि उनावबो मा जायो लोगोफोर दिनैहाय नोंसोरो नुबाय नैबे पेसेन्टखौहाय हामखांनायनि उनावबो ब्लिडिं जानो चान्स थायो दिनै बेफोरबायदि प्रेगनेन्ट बिमाफ्रा जायफोरनाखि थै खम बिसोरो आरोबाव बांसिन रिस्क जायो गथ'आ हयथ' डेथ जानायनि सिगांनो हामनो हागौ बेफोरबायदि जायो लोगोफोर थै खमब्ला ओमफ्राय आरो बेजों लोगोसे मा जाबावो नायदो बिमाया हामखांनायनि उनावहाय ब्लिडिं जानानै सिखारनोनो हायासै लोगोफोर दिनै बिसोरो न'आव ट्राइ खालामैहाय मानो जोंनि बर' मानसि नङा लाबोनानैहाय बेहायखौनो मथे हामबाय हामनानै आरो दा रेफार खालामनांगौ जाहैबाय दस्रा हस्पिटालाव जेरावहाय थै नांगौ जेराव थै होनो हायो हस्पिटाल बे जायगायावहाय रेफार खालामनाय जासिगोन बे पेसेन्टखौ लोगोफोर नाय माबायदि जायो बेनिखायनो आङो बुङो लोगोफोर दिनै जायफ्रानाखि प्रेगनेन्ट जानो थांगासिनो दं एबा जायफ्रानाखि प्रेगनेन्ट बिमाफोर बिसोरो अननानै भिटामिनफोरखौ मोजाङै जा दिनै आयरन केलसियामफोरखौ जानो हायाब्लाबो दिनै बे केलसियामाबो बिराद इम्परटेन्ट केलसियामा मानि थाखाय लोगोफोर बन डेभेलपमेन्ट एबा बेगेंफोरा गोरा जानायनि स्ट्रं जानायनिसो बे केलसियामखौ जानांगौ बिमाया जायोब्लानो बे गथ'आबो स्ट्रं जागोन लोगोफोर स' बिनि थाखायनो बिराद इम्परटेन्ट केलसियाम जानांगौआबो ओमफ्राय दायो नायदो लोगोफोर दिनै थै खमनि थाखायनो बिहा अनलि 8 ग्रामल'मोन दाथ' थैया बारा थांबाय स' बिनि थाखायनो बियो दिनैहाय बियो दुरबल मोननानै बे सिखारनो हाया खर' गिदिंनानैहाय बियो सिखारब्लानो खर' गिदिङो स' बेखौ थै सोनांगौनि जरुरि थ' बिनिखायनो जोङो दायो गिदिर हस्पिटालाव रेफार खालामनो गोनां जाबाय नायदो लोगोफोर माबायदि जायो दिनै हस्पिटाल फिसाफ्रावहायबो जुदि थै खमफ्रा हामोब्ला बेफोरबायदि ब्लिडिं जायोब्ला दिनै निस्सय बियो थै सोनो गोनां जागोन स' बिनिखायनो बिराद इम्परटेन्ट दिनै आयरन जानो हायाब्लाबो बिनि बदल बायदि माल्टिभिटामिनफोर जानो हागोन डक्टरनाव फैयोब्लासो मोनथिगोन लोगोफोर स' दिनै आं खोन्थानाय जाबाय लोगोफोर स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो